अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांसिगोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांसिगोन। हादरनि जौसिन बिजिरसालिया जामिन एबा इन्टारिम बेल होनाया जोबनायनि उनावनो केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांगोन। मख'नो गोनांदि अरबिन्द केजरीवालनि जामिना फैगौ 1 जुन खालिनो जोबनो थांगासिनो। बेनि सिगांनो केजरीवाला गावनि जामिननि समखौ आरोबाव 7 सान बारायनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि बे आर'जलाइखौ थारलायै नेवसिगारो। बेनिफ्राय बे रोखादि केजरीवाला 2 जुन खालिनो सारेन्डार खालामनांसिगोन आरो जोबथेसालियाव थाहैफिननांगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि दिल्लीयाव जौ केलेंकारिखौ लोब्बा लाना गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाला ईडीजों हमजादोंमोन। नाथाय हादराव सोलिनाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आरो दोलोनि जाना बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनो जामिन होदोंमोन। अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांसिगोन। दिल्लीनि गिबि मन्थ्रि आरो आम आदमी पार्टीनि गाहाय अरबिन्द केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांसिगोन। हादरनि जौसिन बिजिरसालिया जामिन एबा इन्टारिम बेल होनाया जोबनायनि उनावनो केजरीवाला जोबथेसालियाव थाहैफिननांगोन। मख'नो गोनांदि अरबिन्द केजरीवालनि जामिना फैगौ 1 जुन खालिनो जोबनो थांगासिनो। बेनि सिगांनो केजरीवाला गावनि जामिननि समखौ आरोबाव 7 सान बारायनो थाखाय आर'जलाइ होदोंमोन। नाथाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनि बे आर'जलाइखौ थारलायै नेवसिगारो। बेनिफ्राय बे रोखादि केजरीवाला 2 जुन खालिनो सारेन्डार खालामनांसिगोन आरो जोबथेसालियाव थाहैफिननांगोन। बेखौबो मख'नो नांगोन दि दिल्लीयाव जौ केलेंकारिखौ लोब्बा लाना गिबि मन्थ्रि अरबिन्द केजरीवाला ईडीजों हमजादोंमोन। नाथाय हादराव सोलिनाय लकसभा बिसायख'थिखौ नोजोर होनानै आरो दोलोनि जाना बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय जौसिन बिजिरसालिया केजरीवालनो जामिन होदोंमोन।